आरो बिनि उनाव बड'फानि मुङै दिल्लीयाव लामा गायसननांगौ, बड'फाखौ दिल्लीयाव मुर्ति गायसननांगौ। जाय मुर्तिया इभेन गपिनाथ बरदलै स्वाधीनता संग्रामी महात्मा गान्धीजों लोगोसे बे गपिनाथ बरदलैनि मुर्तियानो दिनै दिल्लीयाव गायसनजायाखै। शंकरदेवनि मुङाव मुर्ति गायसननो थाखाय लामा बेखेवनो थाखाय आसाम सरकारा दाबिदों, किन्तु दिनै गायसनजायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों दिनै बड'फाखौ बड'फायानो बर' हारिनि आइडेन्टिटि आरो जेराव बड'फा दङ बर' हारिया बेयाव गोथाङै थागोन, रैखाथि गोनाङै थागोन। बे खोथाफोरखौ लानानै जों खामानि मावनांगोन। आं थानांगोन, किन्तु रंजानायनि नामाव पिकनिक जानानै एक मास खरस खालामनाङा। रंजानायनि नामाव राष्ट्रीय सेमेस्टार एग्जाम, यू हैव योर माने डिपार्टमेंटल एग्जाम, यूनिट टेस्ट, योर केरियार। दा बेखायनो आं खावलायगोन जे जोंनि अबजेक्टिभा मा, माल' फैनानै लायोब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एबसुआबो गोमै हारिनि सिनस्रि आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांना लाखिनांगौआ नों जातिया फार्स्ट, हारिनि थाखाय आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बे आफादनि आं सासे मावथि साधारन दैदेनगिरि मेम्बार्स अफ दिस अर्गानाइजेशन अफिसियेलि और आनअफिसियेलि आं बेखायनो खावलायगोन गासै बिथिंनिफ्राय सरकार होनांगौ आरो हारिनि अलखदाव खैफोदाव जों गाबथानांगौ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इउनिट कमिटि एबसुखौ आं गोसो होनांगोन। माय चेन्सेलर बिथां and register and faculties for contributing my best of बिथोनानै बुंलांनाय आरो बुंलांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिपेन बर' सुबुंफोर now Vice Chancellor of बड'ल University Professor बर'न sir, please few words. And my dear students, Mithun personality and other personality, other guests from the dais of हिंदी में कहते हैं बहुत पका रहा है ना, so you should not feel sick of BL हमेशा फिर आ गया ये, फिर आ गया, so I will not put that situation. Dipenji has given you actually, and here we have little bit better situation, but still so that you are master of one skill. Don't change the skill courses in bit. You see the small kids, the way they handle the computers, the way they handle the mobiles. 9 months, one year old child. So we have to provide suitable platform for generation alpha. We have to build the education system